BTC सरकारनिफ्राय 3 लाख रांखौ फरायसाफोरा मोनसिगोन। BPF सरकारा जेरै खोथा होदोंमोन एरै फरायसाफोरनो मावफुंनो थांगासिनो। एमाइल बर' एमाइल असमिया एमाइल दिनैहाय 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय। बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ बेखौ फोसावनाय बादियैनो होनाय जागोन। BTC हालामनि फरायसाफोरनि थाखाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय एमाइल आयदायाव 100आव 100 नम्बर मोननो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा जेरै खोथा होदोंमोन एरै मावफुंनो थांगासिनो। थांनाय बिसायख'थियाव BPF राजखान्थि हान्जाया फोसावनाय बायदिनो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय एमाइल आयदायाव 100आव 100 नम्बर मोननो हानाय फरायसाफोरा BTC सरकारनिफ्राय 3 लाख रांखौ मोनगोन आरो टप 10 आव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनोबो 5 लाख रांखौ होगोन होनना फोरमायदों BTCनि सोलोंथाइ बिफाननि EM रबिराम नार्जारिया। टप 10 आव फैनाय फरायसाफोरनो बाहाय मिडियामनि खोथा गैला। जोङो गासैनोबो जोंनि 5 लाख रां जे फोसावनाय बेखौ जों होगोन। क'क्राझार जिल्ला बनरगावनि खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव खाग्राबारि रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादा खुंगा 23थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारियावनो BTCनि EM रबिराम नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो गोबां माननि आलासि आरो रायजो राजाफोराबो बाहागो लानानै रंजा बाजायै बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुङो। जों बयबो मिथिगौ जे बोसोर गोदान बैसाग दान जे समखौ जोङो रंजालि बैसागु फोरबो हिसाबै बयबो सारा आसामाव मोनफ्रोमबो जाथि माहारिनि मानसिफ्रा फालियो। देग्लायनि नैबे गोदान बोसोर बैसाग दान फैनाय लोगो लोगो जोंनि बर'फोरनि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो गामिफ्राव दिनैहाय जाय जेरै हायो एरैहाय गावबागाव गामिनि आइ आफा रायजो राजा क्लाब अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा लोगो नांनानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिगासिनो दं। दासिमहालागै गोबां जायगायाव आङो रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव जोंनि आइ आफा रायजो राजाफोरजों गामिफ्राव बाहागो लादों। दिनैनि नैबे समावबो आङो खाग्राबारि टिहुं क्लाब आरो लाइब्रेरि बिथांमोननि बानजायनायाव खाग्राबारिनि दरथाम गामिखौ सरजाबनानै जे मोनसे रंजालि बैसागु फोरबो बिथांमोनहा फालिनो हाबाफारि लादों। बेवहाय बिथांमोनहा आंखौबो जायगानि सासे सोद्रोमा हिसाबै हांख्रायहरदों आरो बिथांमोननि हांख्रायहरनाय लेखा आङो बाहागो लाफैनानै नैबे गोथार मोनसे रंजालि बैसागु फोरबोआव जोंनि आइ आफा रायजो राजाफोरजों लोगोसे समानै बाहागो लाफादों। खनसेयैनो दरथामबो गामिनि गोबां आइ आफा रायजो राजा फंबाय बिनानाव जोंनि गासैबो रायजोफोरखौ लोगो मोननानै गोसोआव मोनसे मोजां मोनदों। गोबाव बोसोरनि उनाव मोखां नुलायदों, लोगो हमलायनो खाबु मोनदों। जोंनि मानसिफोरनि गेजेराव खौसेथिखौ नुनानै अनलायनायखौ नुनानै आरो ज' खामानि मावलायनाय फोरबोखौ फालिनायखौ नुनानै गोसोआव मोनसे थुलुंगानायखौ मोनदों, गोसोआव मोनसे रंजानायखौ मोनदों आरो खाग्राबारि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनैहाय बे फोरबोनि गेजेरजों गावसिनि गामिनि गासैबो जोंनि लाइमोनफोरखौबो बावहाय हारिमुवारि बादायलायनाय बिथिङाव जाहाथे गावबागाव रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायो बेनि खाबुखौबो बिथांमोनहा होदों। बावैसो मेट्रिक आनजादाव जायफोर जोंनि लाइमोन फरायसाफ्रा पास जाबाय बे फरायसाफोरखौ गोसो थुलुंगाखांहोनो थाखाय इयुनाव जाहाथे आरोबाव साबसिनै दावगालांनायनि मोनसे गोसोनि बोलोखौ मोनो बेनि थाखाय लेंहरजानाय आलासिफोरनि आखाइजों गांफा आर'नाइ होनानै आरोबाव बिथांमोनखौ बरायदों। थुलुंगानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। बे खोब मोनसे मोजां हाबाफारि आरो बेबायदिनो दिनै बे मोनसे सायनामारा फाथिनानै रंजालि बैसागुखौ फालिनायनि गेजेरजों गामि सिङाव
जाय जेरै हायो एरै जाहा ताहा इनडिसिप्लिन भाबै जे जौ लोङै बेदर जायै जादला लोंला गलाय गुजाय दावराव दावसि इनडिसिप्लिन भाबै जे बैसागु बोथोराव बर'फ्रा बेबायदि मोनसे दिन थाङोमोन बेखौ लासै लासै फोसाबलांनायनिबो हाबाफारि लासै लासै बै गाज्रि हुदाजों लोंला जारलाजों दावराव दावसिजों नांलाय खमलायजों फालिबोनाय जे खान्थि बेखौ नागारनानै फोसाबलु आरो जौगाखांनाय मोनसे समायना रोखोमै बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानानै बैसागु फोरबो फालिनायनि जे मोनसे बेवहाय मा होनो हाबाफारि लादों थारैनो बियो जोंनि बयबो समाज अनफावरि आरो जोंनि हारिमु जोंनि फोरबोखौ जायफ्रा अरायबो मानियो फालियो बेबायदि मानसिफोरनि थाखाय गोसोआव मोनसे रंजानाय लाबोदों गोसोआव मोनसे मोजां थुलुंगानायखौ लाबोदों आरो अरायबो जाहाथे बिथांमोनहा बेबायदि फोरबोखौ बेबायदि मन्चनि दारैहाय फालिलांबाय थायो बेखौ आङो मिजिंथिगोन गोदान बोसोर बैसागु रंजालि बोथोराव नैबे फोरबोखौ मोनफ्रोमबो हारि माहारिनि मानसिफ्रा दाब दाब गामियाव गावबागाव जेरैहाय फालिदों जोंनि बर' रायजो राजा आरो बिटिसि बासि रायजो राजाफोर जाहाथे रंजा खुसियै खौसेयै गावजों गाव अनलायनाय गोरोबलायनायनि गेजेरजों सान्थिपूर्ण भाबै डिसिप्लिन भाबै आब्रुथि गोनाङै नैबे फोरबोखौ जाहाथे फालिलाङो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायहरबाय बेयो जोंनि सरकारनि थांखि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ मालांखावआवनो फोसावदों आरो थांनाय दाख्लैनि बिसायख'थियावबो बेखौ जोङो रोखायै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनो फोसावदों दा फोसावनाय लेखायै जायफ्रा बर' बिजों बा बर' बिमानि राव जे आयदा एमआइएल बर' एमआइएल असमिया एमआइएल बांला एमआइएल आरो हिन्दी एमआइएल लानानै जायफ्रा दिनैहाय 100आव 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ बेखौ फोसावनाय बायदियैनो होनाय जागोन आरो टप 10आव फैनाय फरायसाफोरनो बेहाय मिडियामनि खोथा गैला जोङो गासैनोबो जोंनि 5 लाख रां जे फोसावनाय बेखौ जों होगोन खिन्थु आथिखालाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि जा कड अफ कन्डाक्टआ दाबो जोबाखै बेखौ जोबनायनि उनाव जोङो बे फोसावखानाय 3 लाख आरो 5 लाख बे राङारि अनसुंथाइ एबा बान्थाखौ जोंनि फरायसाफोरनो जायफ्रा नाम्बार लाखिनो हाबाय जायफ्रा बे पजिसनाव फैबाय बिथांमोननो जोङो होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन